Welcome to back my YouTube channel JSP Advice 365 channel. आं दिनै नि कन्टेन्टआव आथिखालाव बर' समाजनि गेजेराव जानाय मोननैसो जाथाय बिनि सायाव आङो कन्टेन्ट लाबोदों। बे कन्टेन्टआनो जाहैबाय बावैसो गुवाहाटी नोगोरमायाव साबा बर' लाइमोनफोरखौ XNDB आफादा हमनानै गाव गावनि गार्जेन आरो नखर ओनसोलाव गथायफिननाय जि जाथाय देहा फानग्रा आइजोफोरखौ हमनानै हटेल देहा फानथिंनायखौ होबथानायनि थिरांथा लानानै बिथांमोना गुवाहाटी नोगोरमानिफ्राय उन्दै हिनजावसा बर' हिनजावसा थामहिनबा सिख्लासाफोरखौ हमदोंमोन आरो हमनानै बिथांमोनखौ गाव गावनि गार्जेन आरो न'खरनि फारसे गथायफिननाय जाथाय। बे जाथाया खोब जोंनि थाखाय बाख्नायथावना खोथा। आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफोरखौ माखासे थाखोनि सुबुंफ्रा फैसा थाखा मबाइल आरो बायदिसिना गोदै खोथा बुंनानै जोंनि जाखांफुनाय बिब' बिनानाव एबा लाइमोनफोरखौ थाखा फैसाजों बरायनानै गुवाहाटी नोगोरमाल' नङा भारतनि दाब जायगायाव जोंनि बर' आइजोफोरखौ देहा फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनो जोंनि बिब' बिनानावफोरनि गेजेरावबो बेफोरबायदि लिंकेजखौ लाखिनानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनो। गोरों माखासे नोगोर सोहोराव थाग्रा बर' आइजोफ्रानो बेनि मास्टार प्लेनखौ खालामो होननानै जों मिथिनो मोनो। बावैसो गुवाहाटी नोगोरमायाव हटेलनिफ्राय साबा मिसयुर्ड जाय थामहिनबा उन्दै बैसोनि कलेज हायार सेकेन्डारि फरायफुनाय लाइमोनफोरखौ XNDBफ्रा हमनानै बिथांमोनखौ सामोल खालामनाय जादोंमोन आरो बे भिडिअफ्रा गोबाङैनो भाइरेल जादोंमोन। आथिखालाव बर' चेनेलफ्रावल' नङा खायसेखौ NLFB आफादा सेंग्राफोरखौ बर' लाइमोनफोरखौ ड्राग्स गान्जा आरो निसा जाथोनि बेसाद फानखुमानाय जाखोमानायखौ हमै खायसेखौ साजा होनाय जादों आरो खायसेखौ ओनसोलनि लिडिं अर्गेनाइजारफोरजों सानलाय हयै बिसार खुंनानै बेफोरखौ होबथानो नाजाबाय थादों आरो खायसेखौ थाना फारसेबो गथायनाय जादों। आरो बेफोरबादि हाबा मावनाया NLFB आरो XNDBफोरा जथायै जि खामानि मावगासिनो दं बियो बर' माहारिखौ मोनसे समाव मास्टार रेस दाहैनायाव मोनसे बिहोमा जगायगासिनो दङ। मानोना आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफ्रा हिन्जावानो जा हौवायानो जा खोब गाज्रि थासारिजों जोंनि बर' लाइमोनफ्रा थांगासिनो दङ आरो बे बर' लाइमोनखौ जाखांफुनाय माखासे सेक्सननि माहारिफ्रा दैदेननानै जोंनि माहारिखौ माबोरै थेर बेथेर खालामनो हायो आरो गावजों गाव माबोरै बेरेखा बेरेखि जालायनानै जोंनि समाजखौ माबोरै थेर बेथेर खालामनो हायो बेखौ नाजानानै जोंनि बिब' बिनानावखौ सोरबाया लाभ जेहादनि मोनथिना होनानै सोरखौबा बरायना लांदों आरो सोरखौबा ड्राग्स गान्जा फानहोनानै जोंनि बर' लाइमोनफोरखौनो गान्जा डेनराइट फाग्ला खालामगासिनो दङ। दा बेफोरनिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ सांग्रां खालामनायखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफाद NLFB आरो XNDBफ्रा जा हाबाफारि लादों बे जोंनि थाखाय खोब बाख्नायथावना आरो बिथांमोनखौबो जोंनि माखासे गामि नोगोर सोहोरनि मानसिफ्रा बिथांमोननि जि मिशन बिथांमोननि जि मावनो लानाय हाबा बेखौ जोङो मदद खालामनांगोन। मानोना XNDB NLFB फ्राल'दि बे निसा जाथोनि बेसाद फाननाय जानायखौ होबथानो हागोन बे नङा। बे बिथिङाव जोङो गोख्रों भाबैनो जोंनि बायदि NGO आरो फसंथानफ्रा ज' जानानै बेफोरखौ जोंनि समाजनिफ्राय माबोरै रैखाथि होनो हायो बेफोरखौ जों नाजानांगोन। मानोना जोंनि लाइमोनफ्रा आथिखालाव खोब बेफोरबादि जाथोनि बेसादखौ जानानै जोंनि गेजेराव थासारिखौ जोबोद गुबुंले खालामगासिनो दं आरो गोबांनि न'खरा बे गावनि फिसा फिसौनो गान्जा बा ड्राग्स निसा जाथोखौ होनो गोनां जादों। थामहिनबा गथ' गथायफ्रा बेफोरखौ लांनानै थाखा फैसाखौ बिमा बिफानाव दाबिनानै जाहैबाय थानायखौ बिथांमोना मिथिब्लाबो बिथांमोना गाव गावनि गथ' गथायखौ अननायनि थाखायनो जेबो बुंनो हाया आरो गथ' गथायखौ जाबादि बिथांमोना गाइड खालामनांगौमोन सामोल खालामनांगौ बेखौ सामोल खालामनायखौ नुनो मोनाखै। दा बेफोरनिफ्राय गाव गावनि गथ'फोरखौ साग्रिद खालामनांगौ गाव गावनि गथ'फोरखौ बेफोरो
बेसादखौ जायोबा मा जायो आरो इयुनाव समाजा मा जायो बेफोरखौ जोंनि गार्जेनफ्रा सोरनिबा फिसाजो सासेल' फिसाला सासेल' बेनिखायनो अननाया बारा। बेबादिनो जोंनि बाक्सा जिल्लानि बेन्दोआव थानाय रुफुय हालामाव जोंनि ओनसोलनिनो सासे लाइमोन सेंग्रा, जाय लाइमोन सेंग्राखौ फिसाला सासेल' होनानै बिमा बिफाया ओरैबादि अनो, केटिएम बाइक होना होदों, मोजां कलेजाव फरायनो होगासिनो दं। नाथाय बिनि बिमा बिफाफ्रा बे गथ'नि ड्राग्सनि इन्जेक्सन लानाय एबा जानायखौ टटेलि मिथिखागौ, मिथिखासेयावबो बिथांमोना एलाउ होनाय बादि बे गथ'खौ उदां अख्राङाव हगारनाय दाउफोर बादि हगारनानै होनायनि जाउनाव बावैसो बे गथ'खौ हमनायाव बिमाया जाबादि खोथा बुंदों बेफोरनिफ्रायनो जों मिथियो बिमा बिफानि गोरोन्थिनि थाखायनो बे गथ'आ गोरोन्थि लामाजों थांदों होननानै जों बुंनो हायो। मानोना बिनि बिमाया गावनि गथ'खौ खालि बे जाथायाव लोब्बा थानाय बा ड्राग्स जानाया दि नंगौ बा इन्जेक्सन लानाया नंगौ बेखौ टटेलि सिगांनिफ्रायनो बिनि बिमा बिफा एबा गामिनि मानसिफ्रा मिथिखागौमोन। नाथाय बिथांमोननि गामि एबा ओनसोलनि मानसिफ्रा बिथांखौ जाबादि समाव बा बिथांमोनखौ जाबादि समाव होबथानांगौ बेखौ होबथानायखौ नुनो मोनाखै। दा बे बिथिङाव गामिनि आफाद आरो ओनसोलनि लिडिं अर्गेनाइजेसन जथाय जानानै जों बेफोर गाज्रि हाबाखौ होबथानो नाजानांगोन। बे बिथिङाव स्पेसियेलि एक्स एनडिएफबि बारग' एनएलएफबिफ्रा जा थिरांथा लानानै मोनफ्रोमबो बर'नि जिल्लाफ्राव जाबादि गोख्रों इनिसिएटिभ लानानै बेफोरबादि गाज्रि बेसाद जानायनिफ्राय आरो गाज्रि बेसाद फाननायनिफ्राय आरो लाइमोनफ्रा बेफोरखौ फाननानै जोंनि समाजखौ गुबुंले खालामनायखौ माबोरै होबथानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै एनएलएफबि आरो एक्स एनडिएफफ्रा जाबादि हाबा मावदों बिथांमोनखौ जोङो सेल्युट होनांगोन। मानोना बिथांमोननि जि हाबाफारि बे हाबाफारिनि जै माखासे सेक्सननि मानसिफ्रा बेफोरबादि निसा जाथो फाननाय, निसा जाथो जानाय, निसा जाथोनि इन्जेक्सन लानाय बेफोरनिफ्राय जानथायाव जागोन आरो गिगोन। गिग्लुंनायनि जोगै गोबां सुबुं अनजिमानि मानसिया गाज्रि जानो थांनाया खमायगोन होननानै जों मिजिं थिनो हायो। आरो बेबादिनो जोंनि लाइमोनफ्रा आरो जोंनि बर'नि आफादफ्रा बेखौ मोजां रोखोमै होबथानो नाजायोब्ला जोंनि समाजनिफ्राय बे निसा जाथोखौ होखारजोबथानो हायाब्लाबो जों गोबां बिसिनै बेखौ खमायलांनो हागोन। आरो जोबथा बुब्लियाव बेनि जि बेक साइडआव जि रिएक्सन जादों बेफोरखौ जोङो लासै लासैनो खमायलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो। लोगोसेयावनो जोंनि जाखांफुनाय सिख्लासा लाइमोनफ्रा गावखौनो फरायनाय बैसोखौ बावनानै बिथांमोना फरायनाय समजों लोगोसे गावनि लाइमोन बैसो समाव गावखौनो देहा सोलेर दैबायनानै फाननाय जाथाया बावैसो गुवाहाटियाव जालांनाय बे साबा आइजोफोरनि डायलगनिफ्राय थाबा बुंनाय खोथानिफ्राय जों मिथिबाय बियो जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना खोथा। आरो बिथांमोनखौ जाय मानसिफ्रा दैदेनदों बिथांमोना साननो हनो गोरों आरो बिथांमोना माखासे चेनेलजोंबो जगाजग लानानै खामानि मावगासिनो दं। बेफोरबायदि लेखा गोरों आइजोफ्रा बेफोरबायदि खामानि मावनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। मानोना बिथांमोना गावसोरा मोनसे समाव गावसोरबो बेफोरबायदि बिजनेसखौ मावदोंमोन, जाउनाव बिथांमोननि देहा सोलेरा मोनसे समाव रुइबोनायनि जाउनाव बिथांमोना गोदान आरो जोंनि बिब' बिनानावखौ बेफोरबायदि लाइनजों होनानै गावसोर जनानै इजि मानि आर्निं खालामबाय थानो नाजानायखौ जों नुनो मोनदों। जाहाथे बेफोरबायदि गेंनिफ्राय जाहाथे जों बारग'नो हायो बा बारग'नायनि गोनांथि दङ। आरो बेफोर देहा फाननाय फालांगिया अरायसम जिउखौ दैदेननायनि मोनसे लामा नङा। आरो जोबथा बुब्लियाव नोंथांमोननि देहा सोलेरनि जि दाथाय बेयो गोमालांगोन आरो गोमालांनायनि उनाव नोंथांनि बे बिजनेसा गोमोरलांगोन। बेनिखायनो नोंथांमोना बेफोरबादि गाज्रि लामाजों थांनायनिख्रुइ फिसा बिला बिजनेस मावनानै जों माबोरै जोंनि समाजखौ गोग्गो गोथारै लाखिनो हायो आरो जोंनि केरियारखौ जों माबोरै मोजां रोखोमै दालांनानै जोंनि समाजाव गोरों आरो रांखान्थि बिथिङाव जौगानाय लाइमोन जानो हायो। जोंनि नसुङाव थानाय असमिया आरो मुस्लिम कमिउनिटिनि सुबुंफ्रा फिसा बिला दखान होनायनिफ्राय बिथांमोना शपिं महलालागै मोनसे समाव देरहैनायखौ जों नुनो मोनो। जोंबो बेफोरबायदि नमुनाखौ लानानै खामानि मावलांनायनि गोनांथि दङ। दा जों नुनो मोनो नोङो नेसनेल हाइवेयाव लामा बानायनायनि खामानियावनो होन बावहाय बङालि मानसिखौ नांगौ, मुस्लिम मानसिखौ नांगौ,
बबेबा लामायाव कालभार लुनायनि बिथिङावनो होन बे बिथिङाव लामा दालां बानायोब्ला मुस्लिम मानसिखौ नांगौ बबेबा टाउन बबेबा अफिस मावखुलियाव जुदि बिल्डिं लुनो गोनां जायोबा जों मुस्लिम मानसिखौ बरायनो गोनां जायोबा मुस्लिम मानसिनो न' बां बिल्डिंखौ लुहोनो गोनां जायो थिग बिदिनो जोंनि लाइमोनफ्राबो बेफोर खामानिखौ मावनानै जोङो गाज्रि खामानिखौ नेवसिगारनानै जोंनि समाजखौ जों माबोरै गोग्गो लामाजों लांनो हायो बेखौ नोजोरथि होनानै खामानि मावोब्ला जोंनि समाजाव बेफोरबादि जि मुगैजानाय खामानि बा नेवसिजानाय खामानि निन्दा होजानाय खामानि मालायजों खुदै मुजुजानाय खामानिनिफ्राय जों जानखायाव थानो हागोन आरो नोंथाङा मोनसे समाजनि दोहोन महरै सिनायथि जागोन आरो अब्लाना जोंनि समाजा गोग्गो लामाजों दावगानो हागोन दा नोंथांमोना बेफोरबादि गाज्रि लामाखौ गारनानै फिन नोंथांमोना फिन मोजां थासारिजों फैनानै सोलायनो नाजा आरो सोलायनो नाजायाब्ला नोंथांमोना फिन बेबादिनो हमजाबावोब्ला आरो बेफोरबायदिनो साजा मोनबावगोन आरो नोंथांजों लोगोसे नोंथांनि बिमा बिफा बाहागि बंस'आ नोंथांनि उनाव गसंनानै दङ दा नोंथांमोननि जे भाइरेल भिडिअफोरखौ नुनानै नोंथांनि बिदा नोंथांनि बिमा नोंथांनि बिबौ बयबो न'खरनि बाहागि दुसिफ्रा नोंथांमोननि बे गाज्रि सावगारिनि जि सावगारि बा भाइरेल भिडिअफोरखौ नायगासिनो दं बेनि थाखाय नोंथांमोना लाजिनायनि खोब गोनांथि दं आरो नोंथांमोनखौ सोलायगोन होननानै आं सानो आरो जाय बिब' बिनानावफ्रा उन्दै बैसोआवनो बे गुवाहाटियाव एक्स-एन-डि-बिजों हमजानायनि उनाव नोंथांमोना जाहाथे सोलायनायाव फैयो आरो गावखौ सोलायनानै जोहै नोंथांमोना फिन आरो समाजाव गावखौनो सासे मोजां लाइमोन महरै दिन्थियो आरो जोंनि समाजखौ गोग्गो गोथार खालामनायाव फिन मदद खालामगोन होननानै आं सानो आरो नोंथांमोना आरो बेखौनो जुदि केरियार महरै लाना खामानि मावबाय थायोब्ला नोंथांजों लोगोसे जोंनि समाजा गुबुंले जागोन बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायो आरो जाय लाइमोनफ्रा बेफोरबादि इजि मानि आर्निं खालामनो थाखाय बेफोर लामाखौ सायख'ना लादों बेयो जोंनि थाखाय खोब मुगैथावना जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलखौ नायगासिनो दं बिथांमोननिसिम आं साबायखर हरबाय आरो जायफ्रा दासिमबो आंनि JSP Advice चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनो हायो बेनिखायनो नोंथाङा अल नटिफिकेसनखौ दाबायना ला एसेनोसै गोजोन्थों।